दे बुंजागोन नोंसोरथ' बिराद खस्थ' खालामदों जों उन्दैनिफ्रायनो बिराद साननाय दंमोन आरोना बे गथ'खौ बिदि फोरोंगोन होननानै बिनिफ्राय जोंहा बोरायाबो बिराद साइकेल नारै नारै फिथोब अमाखौथ' दा बावैसो दाउ मैगं दाउ बेफार खालामग्रोदोंमोन ना आरो फिथोब बेफार खालामग्रोदोंमोन फिथोबनि उनावसो आरो गयनि उनावसो दा लास्ट आरो दाउनि उनावसो दा अमा उन्दै समाव आरोना बे फिसाया उन्दै थाबायनो रोङियाव मोनसे थांखि दंमोन जोंना बोराय ओमफ्राय आंबो बुगनि बेफार खालामो हाथायाव हाथाय साहा दखान घुगुनि दखान घुगुनि गुरबा हाथायसो आं होनबा बिदिनो साननाया इसोरनि अननायाव जाफुंबाय आरो जोबोद गोजोनथों जोबोद गोजोनबाय खुलुमबाय दिनै आङो कारन्जन भुङियानि मोनसे न'खराव फैदों बेनो जाबाय जोंहा फंबाय अनसाय नार्जारि आरो लोगोसे बिनि बिफा दङ प्रमद नार्जारि आरो बिमा जयमती नार्जारि दिनै आं बेवहाय मानो फैदों होनबा जोंहा अनसाय नार्जारिया देग्लाय जिहेतु सरकारा फोरोंगिरि थिसननायनि जि हाबाफारि लादोंमोन बे फोरोंगिरि थिसननायनि हाबाफारियाव बे फंबाया देरहासार जानो हाबाय साक्सेसफुल जानो हाबाय आरो दिनैहा गहपुर बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव बिथाङा साइन्स टिचार हिसाबै जिटि ग्रेजुवेट टिचार हिसाबै बे फंबाया थिसनथाइ बिलाइ मोननो हाबाय आरो बे फंबाया गहपुर बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव इतिमध्य जयेनबो जाबाय बेनिखायनो बे फंबायखौ आं बरायनो फैदों गिबि आं फंबायखौ बरायग्रोनाय जाबाय आर'नाइ गांसेजों दे जागोन गोजोनबाय दा दिनै जिहेथु फंबाया गोबां खस्थ'नि गेजेरजों फरायबोनाय बिमा बिफानि नाजानायजों देरहासार जाबोनाय बिमा बिफायाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों फिसा फिसौ बिजनेस खालामनानैबो बे फंबायखौ फरायहोदों आबाद मावनानैबो फरायहोदों गोबां खस्थ'नि गेजेरजों बे फंबायाबो गावनि नाजानाय बिमा बिफानि नाजानायजों दिनै देरहासार जानो हाबाय मोनसे सरकारि साख्रि मोननो हाबाय साइन्स टिचार हिसाबै गहपुर बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव बे फंबाया एसिस्टेन्ट टिचारनि साख्रिखौ मोननो हाबाय दा बेखायनो बे फंबायनाव आं मोनसे बाथ्रा सोंगोन जाहाथे गोबां जोंनि गेजेराव बिदि लाइमोन बेखार लाइमोन दं बिथांमोनहाबो जाहाथे उत्सा मोनो बिमा बिफायाबो जाहाथे उत्सा मोनो इन्सपाइरेसन मोनो थुलुंगा मोनो दा बे फंबाया बोरै बेबायदि साख्रिखौ मोननो हाखो बहुद खस्थ'नि गेजेरजों फरायनानै बे फंबाया टिउसनसो लायोमोन प्राइभेट स्कुलावसो फोरोंगिरिनि खामानि मावोमोन दिनै सरकारि हायार सेकेन्डारि स्कुलाव मोननो हाबाय साइन्स टिचार हिसाबै बेसेबां हेंथा हेंसिनि गेजेरजों सौसिनांबाबो साक्सेस जानो हाबाय दा फंबाया बोरै बेबायदि जानो हाखो एसे फोरमायदो खुलुमबाय आङो बे साख्रिखौ मोनैनि सिगांनो गोबांथा माने मोननैसो एग्जाम होदों जेरावहाय फेलें जादोंमोन आरो फेलें जानायखौहाय निराशा लायालाबानो आङो माने बेखौ होबोबाय थादों ओमफ्राय बेजों लोगोसेनो बै माखासे थांनाय फेलें एग्जामाबो माने गोबांथा एक्सपिरियेन्स खालामदों आंनि नैबे जिटि ग्रेजुवेट टिचार साइन्सनि एग्जाम जेब्ला आं टेट एग्जाम हैदोंमोन बेयाव गोबांथा आङो माने मदद मोनदोंमोन आरो ओंखायनो माखासे जोङो गिबि खेब एग्जाम होयोबा जों मालाबा समावहाय फेलें जायो बेखौ निराशा लायालाबानो जोङो गोसो होनानै आरो फैगौनि एग्जामफोरखौहाय मोजाङै होनो नाजा आरो बेजों लोगोसे आरो बिमा बिफा आरो फोरोंगिरिनि बिसोरनि बयनिबो गियान आखल आरो बिसोरनि बुजायनायखौ जों लानानै जों मोजाङै दावगालांनो हायो आरो बेजों लोगोसे आंनि बे प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय आरो बे टिउसनाव फोरोंनायाबो माने आंजों गोबांथा मदद खालामदों आरो दिनै आङो जि गहपुर बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव जयेन जाबाय बेयावहाय आङो आंनि बे जि प्राइभेटाव जि एक्सपिरियेन्स मोनदोंमोन बे एक्सपिरियेन्सखौ आं जाहाथे माने मोजाङै बाहायनो हादों आरो बेजों लोगोसेनो आं मोजाङै स्टुडेन्टफोरखौहाय मोजां फोरोंनो हादों बेनोसै जोबोद गोजोनदों दा होमबा फंबाया बुंबाय सिगाङाव गोबां फेलें जादों होमबा जों मिथिनो मोनबाय इंराजियाव मोनसे फंसे बाथ्रा दं फेइलार इज दा पिलार अफ साक्सेस गोबां फेलें जानायानो बेनि देरहासारनायनि लामाखौ मालाबा गेवहोयो नाजानायनि गेजेरजों आरो बिमा बिफानि खोथाखौ बुंबाय गोबां खस्थ'नि गेजेरजों फिसालाखौ फोरोंहोदों आरो गावबो नाजादों आरो प्राइभेट स्कुलाव
फोरोंबाय थानायाबो बिनि थाखाय मोनसे एक्सपिरियेन्स जादों होनना बुंबाय टिउसन लानायाबो मोनसे एक्सपिरियेन्स जादों आरो बे एक्सपिरियेन्सखौ लानानैनो बिथाङा आरो गुबुन गुबुन आनजादाव जिरायबाय थानानै गोबां एक्सपिरियेन्स मोननायनि गेजेरजोंनो बिथाङा देरहासार जानो हाबाय सरकारि साख्रिखौ दिनै मोननो हाबाय होनना फोरमायदों जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय बिमा बिफाया माबाफोर बुंगौमोन नामा फिसाला बोरै देरहासार जाखो बिनि सायाव एसेसो दे बुंजागोन नोंसोरथ' बिराद खस्थ' खालामदों जों उन्दैनिफ्रायनो बिराद साननाय दंमोन आरोना बे गथ'खौ गिदिर फोरोंगोन होननानै बिनिफ्राय जोंहा बोरायाबो बिराद साइकेल नारै नारै फिथोब अमाखौथ' दा बावैसो दाउ मैगं दाउ बेफार खालामग्रोदोंमोन ना आरो फार्स्टआव फिथोब बेफार खालामग्रोदोंमोन फिथोबनि उनावसो आरो गयनि उनावसो दा लास्ट आरो दाउनि उनावसो दा अमा उन्दै समाव आरोना बे फिसाया उन्दै थाबायनो रोङियाव मोनसे थांखि दंमोन जोंना बोराय बुरि ओमफ्राय आंबो गुगलि बेफार खालामो हाथायाव हाथाय साहा दखान घुगुनि दखान घुगुनि बै बुरबा हाथायसो आं होनबा बिदिनो साननाया इसोरनि अननायाव जाफुंबाय आरो जोबोद गोजोनथों जोबोद गोजोनबाय धन्यबाद थाबाय आमाय आनै आरो फिसालानिसिम गोजोनबाय दे रायजोफोरनिसिम जाहाथे बे मेसेजआ सौहैयो बिनि थाखाय जोङो गासै रायजो राजानिसिम खुलुमहरनाय जाबाय